फेरेंगा सारमुना गोबिन्द मुना दिनै सावरायग्रा सारमुना बे बुस्थुखौ गुरुत्व लानाया आंनि थाखाय मोजां आरो उग्रपन्थी होनना बुङो बर' मानसिखौ सासे पाब्लिक सासे फरायनाय मानसि थांबाबो बर' उग्रपन्थी आरो आलफाखौ मानो उग्रपन्थी बुङा अखम सादिन ना मानो बुङो मा खोथा बेहाय मानो नों 2 मिनिट थाखाय मानो रायज्लायनो हायाखै आंखौ आं थारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जाना थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नामा आंखौ आरे नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर एक्सजेट नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लांदों नों फानजादों बेखौसो बुंदों ঘৰত আনি দিয়ে এইটোৱে বিচাৰিছিল কিন্তু এইটো কৰা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰে নিজৰ ৰাজনীতি লৈ পেলাই মানে ব্যস্ত আছে চোৱা নাই যে মানুহকেইটা ইমান কষ্টকে আছে এন্তক ওলাই আনো আশাৰ তলত থাকো বিচাৰা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰকো মই বহুত বেয়া পাইছোঁ মই চৰকাৰক আহ্বান জনাওঁ যে যিমানকেইটা মানুহ আছে ভিতৰত সিহঁতক মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ক এনতে চলি পিৰি খাক নহ'লে আকৌ 15 আগষ্টৰ পিছত আকৌ এনেকৈ আন্দোলন হ'ব আৰু বহুত মানুহ মৰিব তেতিয়া দায় কোনে ল'ব চৰকাৰে ল'ব লাগিব তেতিয়া ময়ো যোগদান দিম যেহেতু আমি দুখতে থাকছোঁ তেতিয়া আমিও যাম যোগদান দিব কাৰণে এই চৰকাৰৰ তাতে মোৰ আহ্বান জনাইছোঁ এইটোৱে যে 15 আগষ্টৰ আগে আগে চবক যে মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ে সেইখিনি মোৰ আহ্বান থাকিল আৰু जय बरिहारि बहुत मोजां बाथ्रा बुंदों आंनि हिन्जाव जानानै बहुत मोजां बाथ्रा बुंदों नाय आंनि हिन्जाव खाना सापर्ट होदों नोंसोरखौ मा बुंनो आं फोथाय खेबसे खालामदों मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमजि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोङो सानो जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावसोर जानो हागौ नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा आरडिआनो जा थिरियानो जा गोबिन्दआनो जा जोङो जितु टंला साब कमिटि जोंहा दैमाकुसि दोङो हुरिसिंगा दोङो टंला दोङो खैराबारि दोङो भेरगावनिबो दोङो जोङो लिडारफोरा पलिटिकेलनि सार्थनि थाखाय माने गावसोर जानो हागौ नाथाय जोङो दा खौसेथियावनो दोङो जोंखौ आरो स्ट्रं खालामफिनबाय जोंनि एक्सइन्डिभिखौ स्ट्रं खालामफिनबाय मानो होनबा जोंखौ सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा एम्बु खेबगां बे प्रमोद बर' राजनितिनि बेलायाव माबाखौ रन्जन दैमारि सारबा बिदि लोगोसे थानाय मानसिफोरखौ दिनै जि बिसा खालामबाय फोथाय खेबस' खालामबाय दिनैहालागै बे प्रमाना जोंहा नुजाबाय बे पलिटिकेल मार्डारखा राजनितिकनि सार्थ लुबि लानानै दिनै जोंनि सेंग्राफोरखौ जोंनि सिनियर लिडारफोरखौ जेलावनो दोननो नाजादों मानो होनबा बिसोरनि मेन पलिसियानो जाबाय इलेक्सन टार्गेट बिसोरनि मेन पलिसिया दिनै प्रमोद बर'आ सासे आबसुनि लिडारमोन प्रेसिडेन्टमोन बियो गामसा गाननानै खर'खौ खावनै हलायनानै डिभाइड आसाम 50-50 लिरोमोन बियो दिनै बियो साला सिफ जानो थाखाय साला दिल्लीनिफ्राय प्लान पलिसि खालामना फैदों बियो आरो मा खालामो प्रमोद बर'खौ आं गिया दिनै अरिजिनाल एनडिबिफोरानो दिनै रिहेबिलिटेसन मोनाखै दिनै प्रमोद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति शान्ति सुक्ति होनना बुंदों मा शान्ति सुक्ति जाखो बिलाय जेबो शान्ति सुक्ति जायाखै बियो शान्ति सुक्ति जादोंबा रन्जन दैमारिखौ मानो बाहेराव बर'नो हाया बिसोरो बियाव थानाय आरो एसनि सेंग्राफोर 50 जननि गोजौ दोङो बिसोरखौ मानो बर'नो हायाखै दाबो आरो ओंखारना थानाय जामिनाव ओंखारना थानाय साननैसोनि थाखाय फायनाय मानो हेगारना होनांगौ जेलावनो लाखिबाय थाम नोंसोरखौ मानो उना बिलाय मा प्लान बिलाय बेयावनो जों हमनो हायो बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जेनेबा जोंहा आदा राजुआ जेनेबा बाइन्सास थांनांगौ जाबा थांनांगौ जागोन खिन्थु बिसानि न'खरखौ बिसोरनि गथ' गथाय आं बर' हिसाबै बिसाबो बर'नि थै थानाय हिसाबै बिसानि गथ' गथाय आरो लोगोसे बिथांनि बिसिखौ जोंनि पलिटिकेल पावाराव जाय लिडार दङ एसे खबर लाफायनो लुबैजायो आरो लोगोसे आङो गोबिन्द सार आरो प्रमोद बर' सारखौ आं खावलायगोन बिसानि गथ' गथायनि थाखाय फरायहोनायनि थाखाय फारसे मोजां नोजोर होनांगौ मानो होनबा दिनै राजु सरकारा बर'नि थाखायसो दिनै जेल जानांदों मानो होनबा बर'नि सेन्टिमेन्टआ बेयाव दोङो दिनै रन्जन दैमारि जेलाव थानाय जिमानखिनि राजु सरकारमोन बा जों गासै एक्स एनडिबि नङा होनबा प्रमोद बर'आबो सिफ जानो हानाय नङामोन गोबिन्द बसुमतारियाबो डिपुटि सिफ जानो हानाय नङामोन फेरेंगायाबो इएम जानो हानाय नङामोन सावरायग्रायाबो सासे एमसिएलए जानो हानाय नङामोन नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावनाय थाबाय
मानो होनबा जोंनि सुखु दुखुखौ खबर लानायनि थाखाय जोङो दिनै बेयाव जथायै मोनसेल' ग्रुप नङा एक्स एनडिबि हिसाबै गबिन्द ग्रुप दङ थिरेन ग्रुपनि दङ आरडि दङ एस ग्रुपनि गासैबो जमा लोगो नांनानै जोङो दिनै बिथां जोंनि एरियायाव सिगां 12 बोसोर जानानै फैखांनानै जामिनाव फैनाय राजु सरकार बिथांखौ दाख्लै एसे जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेनेबा कनभार्ट खालामफैनायलाय बिथांखौ दुखु मोननानै जोङो बिथांनाव खबर लानो फैदों सुखु दुखु मानो होनबा दिनै शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै आं रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंनि दिनै गोसो बायसानो स्टेटआव बिजेपि सरकार सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार थानायखाय रन्जन दैमारि सारखौ गोसो बिसा बरना लांनानै खोथा गैया बाथ्रा गैया सासे सिगनेटारि हिसाबै बाहायदोंमोन गोसो हिसाबै बेखौ बाहायनाय साननैसो उदां अख्राङाव माने उदां अख्राङाव लाबोदोंमोन बिनि उनाव साननैसो उनावनो बिथांखौ सोफिनबाय सोनायनि उनाव जोंनि उदालगुरि वेलफेयारनि आरो लोगोसे जोंहा बाक्सा क'क्राझार चिरां किसुमान लिडारफोरा बा गेदार्सफोराबो सारनि बा जेलाव थानाय बायदिसिना सेंग्राफोरनि थाखायबो नांगासिनो दंमोन बोरै साक्सेस जानो हायो होननानै नाथाय जोबोद दुखुनि खोथा दाखालि बयै जोङो गाबनोबो ओंखारदों नाथाय गासैनिबो गोसोआव दुखु दङ आफादनि सेंग्रा एक्स एनडिबिफोरनियाव आरो लोगोसे जोंल' नङा रायजो राजाफोराबो बहुत दुखु मोननाय दङ नाथाय बुंस'नो हाया बेखौ मानो होनबा दिनै जोंहा नैबे बर' नङा बिथाङा राजु सरकारा नाथाय दिनै बर'नि थैया बिनियाव हाबना दङ मानो होनबा दिनै पलिटिकेल मार्डार खालामदों बेखौ दिनै प्रमद बर' सारा बेखौ मिथिनांगौमोन आं बारा गिदिरखौ बुङा आं दैमारि सारनि खोथाखौ बुङा दिनै खमसे खम राजु सरकारनि न'आव एसे बिसोर पलिटिकेल पावाराव थानाय हिसाबै रुलिं पार्टि हिसाबै दिनै इउपिपिएलनि मानसिया राजु सरकारनि न'खौ मा बिसा सोलिदो रायहोखांनायनि उनाव मा जाखो बिनि हिन्जाव मा जादों बिनि गथ' गथाय मा जादों बेखौ खबर लानो फैनांगौमोन आरो खमसे खम प्रमदा हाया दिलीप बर'आथ' फैनांगौमोन बे खबर लानो सासे एमसि हिल हिसाबै बिमानो फैयाखै दिनै दानि थांदोंमोन जों बिनियाव न'आव गैयानो मानसिया दिनै रन्जन दैमारि सार नङाबा बा राजु सरकारमोन नङाबा बा सोरबा जर्ज सारमोन नङाबा दिनै प्रमद बर'आबो सिएम जानो हायामोन गबिन्द बसुमतारियाबो दिनै डिपुटि चिफ जानो हायामोन दिनै बिसोरो एसे फोथाय खेबसे खालामदों मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमजि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोङो सानो जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावसोर जानो हागौ नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा आरडिआनो जा थिरेनानो जा खोथा बेहाय माने नों 2 मिनिट थाखाय मानो रायज्लायनो हायाखै आंखौ आं थारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जाना थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नाङा आंखौ आरे नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर एक्सजेट नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लांदों नों फानजादों बेखौसो बुंदों आरो बेनिफ्राय बारा बुंला आंनो देहा बारा मोजां नङा नाथाय बर'फोर जेसेबां बर'फोर दङ गासिबो ज' जा आंनि न'खरखौ बादो आंनि गथ' गनि सोरबानि न'खराव मावना जागोन सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन बेल'सो आंनिया खिन्थु नाथाय नोंसोर सानबाय था मा खालामदों आं आफाद हिसाबै आफादनि दायित्व थानाय हिसाबै गोदो सेंग्राफोरखौ सालायनाय हिसाबै दिनै फेरेंगा सारमोना गोबिन्द मोना दिनै सावरायग्रा सारमोना बे बुस्थुखौ गुरुत्व लानाया आंनि थाखाय मोजां आरो बेनिखायनो आङो बारा गोलावखौ बुंला जाहाथे बिसोरनि माबाया बर' रायजो राजाफोरा जोंहा खौसे जानांगौ खौसे जायाबा जोंहा जेबो गैखाला मानो होनबा दा जोङो रोखानो नुलांबाय थादो मानो होनबा गाबोन सबनिया जोङो दंला बिसायावनो जों फायनो हानाय नंला बेनिखायनो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थिनदो आङो जों एक्स एनडिबि हिसाबै मानो होनबा दिनै जोङो मंगलदैयाव थांबाबो जोङो उग्रपन्थी होनना बुङो बर' मानसिखौ सासे पाब्लिक सासे फरायनाय मानसि थांबाबो बर' उग्रपन्थी आरो आल्फाखौ मानो उग्रपन्थी बुङा अखम सादिन ना मानो बुङो आल्फायाबोथ' बै फरेस्ट बुराखौथ' हमनो हायोना फनावथ' डाइरेक्ट टेलिफन बार्ताजों रायलायबाय थायो आल्फायाबोथ' 15 आगस्टआव बुंदोंमोन गथ'फोरखौ बुथारनाय आयनाथ' बिराद गिदिर बाथ्रा बेफोरखौ मानो माबायाखै खिदान्त लायाखै दिनै रन्जन दैमारि सारा दिनै एकर्ड जाखांबाय
एकट जानायनि उनाव बबे मोनसे बुहुमाव नुदो जे मोनसे शान्ति सुक्ति जानायनि उनाव सासे सिगनेटारिखौ जेल सिङाव सोना दोनो आरो लोगोसे बिनि लिडार केडार्सफोरखौ जेलाव दोननाय बर'बो गैया बे बुहुमावनो गैया सासे बे मोनसे गोमोनांथाव खोथा बेनिखायनो आं बुङो प्रमद बर' सार गबिन्द बसुमतारी सार आरो फेरेंगा सार सावरायग्रा सार आङो खावलायो राजु सरकार लानि गथ' गथायनि दायित्वखौ फैनानै एसे खबर लाफाय आरो बिनि न'खरखौ एसे खबर लाफाय बेनिखायनो आङो आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय